Hello friends, बरायबाय बड'ज जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दा गोबांथार कमेन्ट्स आरो लोगोसे गोबां नेगासिनो दंमोन। बेनो जाबाय आसाम पुलिस कनस्टेबल एग्जामनि सायाव आरो लोगोसे काट अफ माब्ला होगोन। एनएसएससि दि कनस्टेबल एग्जाम डेट जों लाइभ प्रुफ नायगोन आरो एडमिट डाउनलड प्रसेस बोरै खालामनांगौ बिनि सायाव नोंथांमोना ए टु जेड दायो मोनगोन। दा बेखायनो भिडिअखौ नायग्रोजोब अब्लासो नोंथाङा बुजिगोन आरो गोबां सर्सआव मोननायखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन जाहाथे गोबां हेल्पफुल जागोन नोंथांमोननि अपकामिं आनजादनि थाखाय। दा जियानो जा जाय नोंथांमोना बड'ज जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो आपडेट मोननो। दा जोङो फार्स्टआव फैबाय एसएससिआव। दा जुदि कनस्टेबलाव जायफ्रा आनजाद होनो थांगासिनो दङ एग्जाम डेट ओंखारबाय बेनो जाबाय 4 फेब्रुवारि एबा 4 फेब्रुवारिनिफ्राय आरो 20 जानुवारिनिफ्राय। स' नोंथांमोना मा एडमिट स्टेटास नायनो हासिगोन, एग्जाम सेन्टार सिटि नायनो हासिगोन आरो एग्जामनि सानब्रै सिगां नोंथांमोना मा बेनो जाबाय एडमिट डाउनलड खालामनो हासिगोन। अके, एग्जामनि सानब्रै सिगां नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन आरो एग्जाम डेटनि 10 डेज सिगां सिटिखौ नायनो हागोन आरो। दा एग्जामा 4 फेब्रुवारियाव। दा एडमिटखौ जों बोरै मोनगोन? दा जोङो एग्जाम डेटखौ जों फिन खनसेबाव नायग्रोबावनोसै जाहाथे नोंथांमोना बयबो क्लियार जायो। दा जों बे नटिसआव क्लिक खालामबाय आरो नटिसआव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना एग्जाम डेटखौ नायनानै लाइभ प्रुफआ बेनो। दा 4, 5, 6, 7 नोंथांमोननि बेबायदि डेट्स दङ बेखौ नायदो आरो लोगोसे एडमिटखौ जों बोरै डाउनलड खालामनांगौ होनोबा जों नर्थ इस्टनि अफिसियेल साइटआव थांनांगोन एसएससिआव, बेनिफ्रायनो जोङो डाउनलड खालामनो हागोन। दा बेयाव खनसे क्लिक खालामबावदो एन इयारावहाय, देन बेनिफ्राय फैबाय नै एग्जाम डेट आरो लोगोसे एडमिटआ बावनो नोंथांमोना गासैबो नटिसखौ मोनगोन। दा एसएससि जुदि बेयाव गैथ'वा नै, दा बेयावनो लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो नोंथांमोना बेयाव डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो। स' बे थांबाय एसएससि दि कनस्टेबल एन्ड नेक्स्टआव फैबाय जों दानिया बेनो जाबाय गोबां गोबावनिफ्राय नेबाय थानाय बेनो जाबाय आसाम पुलिस कनस्टेबल एग्जाम डेटखौ जों बेयाव जास्ट कभार खालामगोन जाहाथे नोंथांमोना एसेब्लाबो माने क्लियार जायो। दा जों फैबाय अफिसियेल साइटआव एन्ड अफिसियेल साइटआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना बेयाव रिसेन्टलि एसआइनि एग्जाम कन्डाक्ट जाबाय दाखालि बावैसो नोंथांमोना जानुवारियाव होबाय फार्स्ट सप्तायाव एन्ड बेनिफ्राय दा फैबाय नोंथांमोननि एसआइनि फिजिकेल टेस्ट, बेबो थाबैनो जासिगोन, डेट फैथारसिगोन। स' बेनिफ्राय फेब्रुवारि मार्चआव मेट्रिक एग्जाम आरो एचएस एग्जाम दङ बेयाव आसाम पुलिसनि एग्जाम जानाय नङा। अके, मानोना गोबां सेन्टारखौ नांगौ जायो नालाय बेखायनो आसाम पुलिस एग्जाम जानाय चान्सआ गैया। देन अब्ला जों मोनसे एग्जामखौ जों जास्ट कभार खालामगोन, एनालाइज खालामगोन सर्सआव मोननाय बायदिबा बेनो जाबाय आसाम पुलिस कनस्टेबलनि एग्जाम। दा बे गोबां सर्सआव मोननाय बादिबा बेनो जाबाय मार्चआव। स' मार्चआवसो नोंथांमोना आनजादखौ होनो मोनगोन। बेनो जाबाय नोंथांमोननि एबि इउबि बेनिफ्राय गोबां रोखोमनि पस्ट दंमोन ना। दा मार्चनि बबे डेटआव जाथावगौ जों बेखौ जास्ट कभार खालामगोन, नाथाय अफिसियेल नङा। स' अफिसियेल ओंखारथ'वाखै आरो जेब्ला अफिसियेल ओंखारो आपडेटखौ मोनगोन। 23 मार्चआव एग्जाम जानो हागौ बायदि गोबां खोन्थादों जायनाखि साख्रि मावगासिनो दङ आरो लोगोसे फार्स्ट सप्तायाव नोंथांमोना मा बेनो जाबाय काट अफ मार्क्सखौ नोंथांमोना मोननो हागौ आरो। दा जियानो जा 23 मार्चआवनो चान्सआ दङ नोंथांमोननि आरो काट अफआ नोंथांमोननिया फेब्रुवारि लास्ट सप्ता नङाबा मार्चनि फार्स्ट सप्तायाव नोंथांमोना फैनो हागौ आरो जेब्लानो फैगोन आपडेट मोनखागोन। नाथाय मोनसे बाथ्रा सर्सआव मोननाया खिजानि नंगौबो जानो हागौ, मानो होनोबा 23 मार्चआव सानडे गोग्लैयो आरो गोबांथार माने साख्रि मावनाय दं नालाय जानो हागौ बिथांमोना मोनथिदोंबो जानो हागौ। नाथाय जि दायो डेटखौ एबा थारिखखौ आं नोंथांमोननो खोन्थागासिनो दङ बे जाबाय अफिसियेल नङा आरो जेब्ला अफिसियेल फैगोन नोंथांमोना चेनेलाव मोनगोन। गासै 6000 पस्टनि आसाम पुलिसनि आन्डाराव एग्जामा जासिगोन, जायखिजाया एप्रिलनि सिगां जागोन आरो फाइनाल रिजाल्टआ मेआव मोनगोन। स' मेआव नोंथांमोना मोनगोन आसाम पुलिसखौ लाफानानै गोबां साख्रिनि एपइन्टमेन्ट लेटारखौ नोंथांमोना मे मान्थआव मोनगोन आरो 10 मेआव मोनगोन होननानै बुंदों चिफ मिनिस्टारा। आरो जेब्लानो पास जायो नोंथांमोना फाइनेल लिस्टखौ मोननो थांगासिनो दङ। जायखिजाया मार्चआव हले एग्जामा जानाय चान्सआ दंखायो, मानो होनोबा मार्चनि लास्ट सप्तायाव एग्जाम जागोन। जेब्ला मेट्रिक आरो एचएस एग्जामा जोबजोबगोन अब्लानो नोंथांमोननिया 100% एग्जाम जागोन आरो।